टाइपनि कमेन्ट खालामो ना ओरैबायदि थार क्लास आङो हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय जोंहानि आनै मोनानाव फैदों माने जों हाबा जानायनिफ्रायनो फैजायाखैमोन ना आनै सिख्लायाव खनसे फैनायानो ना हाबा जानायनिफ्राय फैयाखैथ' खनसेबो दाखालि ओरैनो हाबलांदोल'सो आलासि जानाय हिसाबै फैयाखैना जोङो दासो दिनैसो फैदो आरो हासबेन्डबो आंबो ओमफ्राय नै माया फैनानै हिसान दाबाय आनैनि मालाय मा हिसान दादो आनैया जोमग्रा ए ओमफ्राय आनैया दादों ओमफ्राय माबा सोंना दोनदों आरो ओमफ्राय नै माया हिसानखौ नुनानै एकदम दानो लुबैनानै हाबबायानो आरो आगरबो एरलायदो नामा आगर एरगासिनो नै दायो ओमफ्राय आं फैदों हासबेन्ड फैदों ओमफ्राय मा फैदों साथामजोंनो फैदों आरो आनैया लेंहरबाय नालाय आलासि जानो ओमफ्राय फैबाय आरो ना गोबावबो जाबाय नालाय जों फैया हाबा जानायनिफ्राय फैयाखैमोनानो ओमफ्राय दासो फैबाय आरो ना नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअआ बेनो जागोन आनै मोनानो ओमफ्राय आनैया गान फुगासिनो दाउनि देखायनो आङो दाउ फुगासिनो नै आनैया सान्दुंआ जि गोसाखा दहायबा बार अखा हादोंमोन दायोबा सान्दुं गोसा जाबाय दाउ गोजायनोसै ओमफ्राय ओंख्रिथ' मोनबाय ओंखामथ' मोनबाय मा ओंख्रि दालि ओंख्रि अमा बेदर दालि भाजा निरामिस ओमफ्राय दैखौ दाउखौ एवसिगोन ओमफ्राय जासिगोन मोनबाथाय ओमफ्राय नै बिमाया नायनाय खायमा कालारनि नामा आगरा इफोराव नायै एरो आरोना इयाव नायनानै एरोना माइसाग्रा बेनायनि एबाराव इखो एरदो आरोना दा नोंखौबो खिथिगोन आं नै नै जोंहानि फंबाया नै लाजिदो सिख्लाफोरा नाय सिख्लाफोरा नाय जि लाजिखायो इयो नाय उथिनाङा नोंसोर नायनाय खनसे ए नायलाया इयो मनिबा मा दैमा इयो मानासनिफ्राय फैनाय ना रिजार्भनिफ्राय खिन्थु रिजार्भआनो मानास नङा आं बेलाव बाजारनि गियोहाय आंनाव बेलाव गैया इयाव आनैमोननि जों जा ओइनो बेलाव गैयानो नै नायफै बेलावैनो नायफैनो बेलाव गैया होननो फैदो इनो बेलावैनो इनो गनाव नायनायनो लेवारसो संलाय लेवारानो जाजि बेलावानो जा जिखुनु दंना एस लेवार ना लेवारखौनो लेवारा दैयाव थायो ना मानसिया गुरियावसो थायो सब ए मिथियां इयो मानसि दैयाव दंमोन होनबालाय फै सिल' गलांनायखौ खोमा नुबाय जोंहानि आनैमोननि दैमा आनैमोननि गामिनि मार मोजांखा थान्दाथार दैया ayo kau kemana sih kita ada nggak nih? Aneh? Bisa, bermanu, berbiasa kan? Enggak. Oh kok? Enggak kayak apa deh? Nanya nggak? Mas tuh. Kan gue. Isi orang ngomong. Ini coba. Yang ini apa dah? Bukan nih sih. Bukan sama aku menunggu mak. Kok? Udah sampai sudah. Tadi sih cari kita pun. Sambang dia nih. Bisa. Kamu bisa sana? Mama macam ini, oh panggil apa? Itu kan nikso. Oh, ini cari di mana ini? Mana? Itu sudah. Nah, mau panggil apa nih? Udah ini. Lo ke lo di sini udah lihat aku lagi. Harus kau bawa sampai 8 itu nih ya.
Udah banyak mana kayak? Ayo ngambil berapa? Tidak, cuma aku nggak kok. Belum kan lagi nggak bayar diri nanya. Ibu sasakan roh. Itu ada takut. Pakai. Tunggu. Tunggu. Là si bà bông mình ba. Din pandit. Xong mà bà đi không mà nó thành nó cô sự. Nhưng không ăn nữa. Như vậy. Đây của này. Bây giờ thuốc không hợp rồi này. Không đây làm cái này. Hôm nay có 괜찮아 보지? hôm nay 괜찮아. Bây giờ nó phải ra. Apa dia? Atau tiba kena tulang lagi nang Sport lên nào. Đây là người quay ra nó xem không ra không mấy cái này á. Mama kerja dulu ya. Fry. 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 Keluarga. Habis haji. Gila. Gila Fry. Fry ni yang suka ke bawah ndak. Kuyu lah bedong iyo nan itu. Kuyu nan. Ustaz sampai dong kemudian lagi dan sampai pegel. Apa di lagi Pak? Aneh Pak ya? Hah? Haijen? Haijen kencan Mbak? Angga bara koi sabanga kintu बेदरफोर जाबाथाय इदि जायो आरो इनि जालायनोसै मालाबा ओरैदि एकदम सानफ्रामबो जाबाय थाया बेदर जाबा जायो खुगाखौ बोरैबा मोनोना होनबाथाय जायो आरो जि गरम खालिना नोंथ' फैफेराखैमोन ना आलासि जानाय बायदि आनै लानि न'आव हाबा जानायनिफ्रायनो फार्स्ट जादों आंना हासबेन्डजों आंजों आनै मोनानाव फैनाया माने आवगायथ' आङो जेनेबा हाबा जाथ'यो सिख्लायाव लोगोफोर लानानै फैयोमोन आरो लोगोजों फैयोमोन ओमफ्राय दा हाबा जानायनिफ्राय इदि आलासि जानाय हिसाबै माने खेमसेबो फैजायाखै आरो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों हासबेन्डआबो नुवाखैमोन नालाय ओमफ्राय आनैयाबो लिंहरबाय थाबाय नोंसोर फैयाखैनो खेबसेबो होननानै एकदम लिंहरथारबाय आरो ओंखायनो फैबाय ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ आरो मा खालि आलासि जानायनिल' ब्लग देखायबाय थायो आब'आ होननानै ना जेराव फैदों बेखौनो देखायबाय आरो पुरा ओमफ्राय बेनो ओमफ्राय दायो फाथैबाय गय जानोसै दे गय खावनाया गय खोन्दाबा खावनाय गय खावनो रोङिनि बुदों आंखौ ए भगबान आलासिफोरलाय मारै जागोन मानो आङो रोङाखायनो माने नायबाय था आङो खावनानै जागौमोन ना आंखौ गय खावनो रोङिनि बुदों गय खावनो रोङिनि बुदों आंखौ आङो मोनसे खोथा बुंनो सानदों सानैसो ओरैबायदि थार क्लास टाइपनि कमेन्ट खालामो ना ओरैबायदि थार क्लास आङो कमेन्टखौ माने लाजिनानैनो मोजाङै माबास्लाबलाय आरोना मा होनो स्क्रिनशट खालामना लाखिदो आङो आरो जाय बिदि कमेन्ट हरदो ना हिन्जाव मानसिसोबाव मिथिगोन ना ओमफ्राय बे हिन्जाव मानसि सासे जानानै हिन्जाव मानसिखौ बेफोरबायदि कमेन्ट इमान गाज्रि कमेन्ट खालामनो लाजियो आरो सासे हिन्जाव मानसि जानानै इमान लासिंसिं ओमफ्राय आङो माने प्रफाइल दंखायो नालाय कमेन्टआव जाय कमेन्ट खालामग्रा इनाव माने प्रफाइल दंखायो दै ओमफ्राय आं बे प्रफाइलखौ स्क्रिनशट खालामना लाखिदो आङो ओमफ्राय स्क्रिनशट खालामना लाखिदो आङो आरो नेक्स्ट टाइम जुदि आंनाव बिदि गाज्रि कमेन्ट खालामबावो आं पुरा स्क्रिनशटखौ फट'खौ पुरा आं लाखिखादो ना होना होगोन आङो मिथिबायना बेफोरबायदि माने सासे हिन्जाव मानसिया माने आइजो माहारि जुदि रेसपेक्ट खालामलायनो रोङाबा माबोरै जागोन बिदिब्ला नङा होमबा इदि कमेन्ट खालामनो गोनां खुनु दरखारानो गैया इनि बोरमाया हो हनै
Clear. Ulikan, oi. Bidik mana kalau lain isi lagi nanggur na, isi hingga mahari nang jadi lain hayaba. Isi maba mencek kalam naik ke jadi maba mencek kalam naik maba mencek di sana tuh di bama ada jauh jadi lain jaba. Dong, maba bisa mendung baki merah. Selama pi bedong ki merah kena. Oke, hingga mahari ini jadi lain hayaba ada maga bogon ada bibu tahu jengkau boro boro. Angge daya maba henani henu gusu gitulah nengapa tuh angge. First monaयाव आं भाबिदोंमोन आंनि भिडिअआवनो स्क्रिनशट खालामनानै आङो दाखालिनो होनो नागिरदोंमोन आङो माबायावनो Q&A भिडिअआवनो खिन्थु आङो गाज्रियालाय गाज्रि थाखासिगोन मोजांनि गेजेरावलाय गाज्रिखौलाय मानो सोनो होनना साननानै आङो Q&A भिडिअआव माने बे इफोरखौ गाज्रि कमेन्टखौ माने होआसै आरो एक्चुअली बुरजाबो नङा सानै साथाम मानसियानोल' बिसोरनो नों मा बुंनो सानो हेटार्सआ थाखायो हेटार्सआ थाखायो बेखौ दुखु जानानै गावनि टाइमखौ ओरैनो वेस्ट खालामनो नांगौ दरखार गैयाना थाखायो आरो हेटार्सआ बेखौनो बुंनो सानो आङो गावजों गाव बिदि नायलायनो हायि जानो नाङा सापर्टसो खालामनांगौ आरो ना अबे गयालाय Ini मोजां लायनो मोजां गया थुखैमाथारा थक गैयाबाबो गयखौबो थक नांलायगोन ना हाइजेंखौ जाया हाइजेंआ बेनो आरोना जोंनि बुंनाया हेटार्सआ थाखागोन आरोना थाखायो सबनिबो लाइफआव नोंनिबो लाइफआव थायो आंनिबो लाइफआव थायो बयनिबो लाइफआव थायो बिदि बुंनानै जे कमेन्टआव फैनानै बिदि गाज्रि कमेन्ट होनांगौ बेथ' खोथा नङा ना जेन'बा नोंनि कमेन्टखौ नोंल' हरनानै नोंजों आंजों नुगोन बेथ' नङा ना अनेक मानसियानो कमेन्ट नायोना गथ' उन्दै नायो नोंसोरनि सायाव उन्दैफोराबो नायो जोंनि सायाव उन्दैफोराबो नायो बेफोर कमेन्टखौ बिसोर नुनानै मा साननांगौ जाखो बिदि आरोना नै जोंहा एक्टरा फैदो र' खोन्थानाङो बेनो हाबैबाय जाला जिगायो नै दायो जोङो न'आवहा मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै मोना फैबाय आरो जोङो फैनायावनो ओमफ्राय दायो नै संगासिनो मा संदोंमोनलाय मा दालि ओमफ्राय हेलांसि भाजा मोनफैबाय आरो जोङो ओमफ्राय रं देखायना होनो मा संगासिनो माया फैनानै एकदम पुरा दुगैबाय एसे फ्रेश जाबाय साफा जाबाय एकदमबारे मोना फैबाय नालाय फैनानै जा गरमखा सान्दुंआबोथ' बिराद गोसामोन दिनैहाय ओमफ्राय दायो मोनफैबाय एसे बावबायानो मोनफैनाया दसे जाबाय गोबाव ओमफ्राय दायो हरनि संनायनि रेडि खालामगासिनो आरो जोंहा बिमाया खिन्थिना होनि र' आं मा संगासिनो दायो संगासिनो नै मोनानि बे जाबाय हेलासि मैगंजों आलुजों बेखौ एवगोन ओमफ्राय मोनसेथिंजा नै ना एवगासिनो ओमफ्राय खावसे एवखांबाय नै ना बोथिया ना सें ना गोरै माबा माबि मिलायनाय बाबाया लाबोदोंमोन ओमफ्राय दायो नै बेखौनो दायो हराव जानोसै नै दालियाथ' मोनबाय बे ना एवनाया मोनबानो ओमफ्राय नै हेलांसिखौ एवबानो जानो हासिगोन आरोना जोङो थेंक इउ सो माच नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल बाय बाय बयनिसिमबो आगसिथिंजासो खालामबाय आगदाथिंजाय केमेरा हमगासिनो नालाय आगसिथिंजासो लाबाय स' बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ अल गाइस बाय बाय